मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिनि खामानि मावनाया 60% जाफुंबाय। सराइदेव जिल्ला बेंनाबारि दावखा फोथाराव सोलिफु दाननि 28 आरो 29 जानुवारि अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिया 60% जाफुंबाय। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हाबाफारियाव थान्दैयारिफोरा खमैबो 2000 नि बांसिन थान्दैयारिफोरा बाहागो लागोन। दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि खुंफुंनो लानाय हाबाफारिया बेंनाबारि दावखा फोथार ओनसोलनि दैदेनगिरि थान्दैयारिफोरनि नुजाथिनायाव मेहेरगोनाङै जाफुंगोन होननानै फोरमायो। लोगोसे 29 जानुवारि जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बर' कछारी अनसाय हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', मिहिनेश्वर बसुमतारी, इएम एमसिएलए गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै फोरमायो। मेलावनो गिबियै बर' कछारी अनसाय हायुङारि खुंथायनि जेंनानि सायाव सावरायगोन आरो बेंनाबारि दावखा फोथार ओनसोलनि बर' सुबुंफोरा बर' राव रायज्लायनो रोङैनि सायाव गुवारै सावरायगोन होननानै फोरमायो। सराइदेव जिल्लानि दावखा फोथाराव फैगौ जानुवारि दाननि 28 आरो 29 खालाराव खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि 10थि बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दं। बेनिखायनो जों दिनै मेरु आफाद लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों जयै फैनानै जोङो बेनि जिब्ला कनफारेन्सनि खामानिफोर बेसेबां आवगायखो जों बेखौ खबर लानो फैयो। खबर लानो फैनानै खोब गोजोननाय मोनदों। माखासे खामानिफ्रा फ्राय आवगायबाय, जेरैहाय बिनि पेन्डेल स्टेज, ओमफ्राय डेलिगेट्स केम्पफोर आरो भलिबल जिथु ग्राउन्ड आरो बेजों लोगोसे जानाय लोंनायनि जिथु डाइनिं हल बेफोर आवगायनायखौ नुनानै जों गोजोननायखौ फोरमायदों। आरो जिथु भलन्टियार्सनि थाखाय मार्च पास्टआव सोलोंगासिनो दं आरो बेबो आवगायदों। आरो बेजों लोगोसे बे जायगायाव जिहेथु बर' राव गोरों मानसिया खोब खम, बेनिखायनो बेयाव जों गुबुन जायगानिफ्राय लाबोनानै जिथु बर'नि मोसानाय बेफोरखौ जों फोरोंगासिनो दं बेयाव जोंनि 10थि बोसोरारि जथुम्मायाव दिन्थिफुंनो थाखाय। आरो बेखौ लानानै जों दिनै मिरु आफादनिफ्राय बिथां जेब्ला जोंनि बानजाय आफादनि मावथिफोर दङ बिथांमोननिसिम साबायखर बावदों। बेयाव गासै जोंना गं 22 जिल्ला दं। गं 22 जिल्लानिफ्राय लोगोसे जोंना 2 स्टेट कमिटि थाबाय, अरुणाचल आरो मेघालय। जोंनि मेरु आफाद गासै जोङो 2000 नि बांसिन बेयाव डेलिगेट थान्दैफ्रा बाहागो लागोन। जों ओरैनो गाहाय आलासि हिसाबै जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांखौ जों गाहाय आलासि महरै हांख्रायदों। आरो डेलिगेट्सनि जिथु सेसन बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबैथ' बिश्वजित दैमारी सारा थाखाबाय। बेजों लोगोसे जोङो जर'खा आलासि हिसाबै गिबि मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों हांख्रायदों आरो बेजों लोगोसे गोबां मिनिस्टारखौ जों हांख्रायदों। आरो बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर दं, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफाद, माहारियारि आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों बे मेलाव हांख्रायदों। गिबियावथ' जेंनाया जोंना थाबाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय, बिनि गामि सोसननाय, बिनि बियाब दानाय आरो बिसायख'थिसिम लांनाय आरो बिनि रां बावजा जिथु बेखौ बारायहोनाय आरो बेजों लोगोसे जोंनि हा हुनि मोन्थाय आरो गुबुन गुबुन जेब्ला जेंनाफोर थाबाय समाजारि जेंनाफोर बेफोरखौ बोरैहाय जों माहारियारि आफाद हिसाबै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों ज' जानानै जों बोरै सुस्रांनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावनो आरो बेफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जागोन। गाहाय आलासि बिश्वजित दैमारीजों लोगोसे जोंनि बर' कछारी अनसाय गावहायारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंनि चेयारमेन आरो गासैबो इएम बिथांमोनखौ जों बे मेलाव आलासि महरै हांख्रायजोबदों। জানুৱাৰী মাহৰ 28-29 তাৰিখে যি আমাৰ ইউনাইটেড বড়ো পিপল অৰ্গেনাইজেশ্যনৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ যি দশম বাৰ্ষিক অধিৱেশনৰ পূৰ্ণ প্ৰস্তুতি আমি চলাই আছোঁ। আদৰণি সমিতিয়ে ইতিমধ্যে আপোনালোকে দেখিছে মূল মণ্ডপ ইতিমধ্যে হৈ উঠিছে, পেণ্ডেলটো যিটো প্ৰতিনিধি শিবিৰ ইতিমধ্যে বনাই থকা হৈছে। খাদ্যৰ কাৰণে যিমানবিলাক
দৰকাৰ খাদ্য শিবিৰৰ পৰা আৰম্ভ কৰি ৰান্ধনীশাললৈকে সম্পূৰ্ণ প্ৰস্তুতি কৰা হৈছে আৰু অধিৱেশনৰ লগত আপোনালোকে সকলোৱে জানে যে অধিৱেশনত সংগতি ৰাখি প্ৰত্যেক বছৰে যিটো ফ্লেগ হষ্টিঙৰ সময়ত মাৰ্চ পাষ্ট কৰা হয় কালচাৰৰ যিটো প্ৰগ্ৰাম কৰা হয় আমি আদৰণীয় সমিতিয়ে যিমান পাৰোঁ পৰ্যায়ক্ৰমে চেষ্টা কৰি আছোঁ আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে যে আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে প্ৰায় 100তকৈ অধিক ল'ৰা ছোৱালীয়ে যিটো ভলণ্টিয়াৰ্ছৰ মাৰ্চ পাষ্ট সেইটো শিকি আছে বাকী আৰু যিখিনি আলহী নিমন্ত্ৰণৰ পৰা আদি কৰিছে কেন্দ্ৰীয় সমিতিয়ে কৰিব স্থানীয় যিখিনি আমাৰ কাম আছে মূল মন্ত্ৰ উদ্বোধন মূল গেট উদ্বোধন প্ৰতিনিধি শিবিৰ উদ্বোধন বা খাদ্যৰ প্ৰদৰ্শনী মেলা উদ্বোধন বা ভলীবল যি কম্পিটিশ্যন হ'ব সেই উদ্বোধনবিলাক আমি স্থানীয়ভাৱে কৰি আছোঁ বাকী আমি যিমান পাৰিছোঁ যাতে চৰাইদেউ জিলাত এতিয়া সুন্দৰ এটা অনুষ্ঠান হ'ব সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ যি কেন্দ্ৰীয় সমিতি অধিৱেশন তাৰ লগতে আমি ইয়াৰ এই আদৰণীয় সমিতিখনে ইয়াৰ যিবোৰ আমাৰ জাতি জনগোষ্ঠী আছে প্ৰতি জাতি জনগোষ্ঠীৰ সাংস্কৃতিক দল আছে আমি প্ৰত্যেককে নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ যাতে চৰাইদেউ জিলাটো সকলোৱে জানে যে এতিয়া এটা ইতিহাস প্ৰকৃত চৰাইদেউ জিলা আৰু এই ইতিহাস প্ৰকৃত চৰাইদেউ জিলাত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে বসবাস কৰি আহিছে আৰু সেই যিটো সমন্বয় সেই সমন্বয় যাতে এই অধিৱেশনত সম্পূৰ্ণভাৱে ফুটি উঠে তাৰ আমি চেষ্টা কৰিছোঁ আদৰণীয় সমিতিয়ে আৰু সকলোকে নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ এই অধিৱেশনখন UBPৰ যিটো দশম বাৰ্ষিক অধিৱেশন সেই অধিৱেশনখন যাতে সুচাৰুৰূপে সমাপন হৈ যায় প্ৰতিনিধি হিচাপে জিলাৰ পৰা আমাৰ প্ৰতিনিধি যিমান ৰাইজ আছে চৰাইদেউ জিলাৰ সকলো ৰাইজে এই অংশগ্ৰহণ কৰিব চৰাইদেউ জিলাৰ বড়ো ৰাইজ হিচাপে তাৰ বাহিৰেও আমাক যথেষ্ট ৰাইজে যথেষ্ট সহায় আৰু সহযোগিতা কামনা কৰিছে তাৰ লগতে কেন্দ্ৰীয় সমিতিৰ প্ৰতিনিধি হিচাপে প্ৰায় 3000 অধিক প্ৰতিনিধিয়ে অংশগ্ৰহণ কৰিব আৰু সেই প্ৰতিনিধিসকল আমি কিদৰে শৃংখলাবদ্ধভাৱে তেওঁলোক খোৱা থকাৰ ব্যৱস্থা কৰিব শৌচ পেচাব কৰাকে আদি কৰি গোটেই ব্যৱস্থাবোৰ আমি পৰ্যায়ক্ৰমে কৰি আহিছোঁ প্ৰতিযোগিতা হিচাপে কেন্দ্ৰীয় সমিতিৰ নিৰ্দেশনা মতে অকল ভলীবল প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত হয় আমাৰ সংযুক্ত UBPৰ অৰ্থাৎ ইউনাইটেড বড়ো পিপল অৰ্গেনাইজেশ্যন যিমানবোৰ জিলা সমিতি আছে জিলা সমিতিৰ পৰা প্ৰতিটো জিলা সমিতিৰ পৰা এটা ভলীবল টীম আহে আৰু স্থানীয় হিচাপে আমাৰ চৰাইদেউ জিলাও সেই খেলখনত অংশগ্ৰহণ কৰিব অঞ্চলৰ অতিথি হিচাপে আমি কেন্দ্ৰীয় সমিতি জনাইছোঁ আমাৰ যি স্থানীয় মন্ত্ৰী আছে যোগেন মোহন ডাঙৰীয়া স্থানীয় সাংসদ আছে তপন গগৈ ডাঙৰীয়া তাৰপিছত আমাৰ আদৰণীয় সমিতিৰ সন্মানীয় সভাপতি আছে ধৰ্মেশ্বৰ প্ৰজাতি আদৰণীয় সমিতিৰ উদযাপন সমিতিৰ সভাপতি তাৰ লগতে ওচৰতে এখন উন্নয়ন পৰিষদ আছে গোৰ্খা উন্নয়ন পৰিষদ সেই গোৰ্খা উন্নয়ন পৰিষদৰ সন্মানীয় চেয়াৰমেন প্ৰেম তামাংবাৰীক আমি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ আদৰণীয় সমিতি হিচাপে मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोलजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन